हादरनि गाहाय मन्त्रि फैनाय माने बिटिसिनि थाखाय भाग्य मोजां खाफाल मोजां बिटिसि हालामनि थाखाय बे बाथ्राखौ बुंदों बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा फैगौ मार्च दानाव फैगोन हादरनि गाहाय मन्त्रिया क'क्राझाराव आरो बे बाथ्राखौ लानानैनो बिथां बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा बुंथिदों जे हादरनि गाहाय मन्त्रि फैनाय माने जोंनि बिटिसि बासिनि थाखाय भाग्य मोजां खाफाल गोनां एबा भाग्य मोजां होनानै बाथ्रा बुंथिदों बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा हादरनि गाहाय मन्त्रिया क'क्राझाराव फैनानै बे समाव माबा नङा माबा मोनसे होलांखागोन आंहा फोथायनाय दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा बाथ्रा बुंथिदों जे बे समाव हादरनि गाहाय मन्त्रि फैनाय माने जोंनि थाखाय भाग्य मोजां होननानै बाथ्रा बुंथिदों खाफाल गोनां बिटिसि बासिया मानोना हादरनि गाहाय मन्त्रिया बे समाव क'क्राझाराव फैगोन आरो क'क्राझाराव फैनानै माबा नङा माबा मोनसे होलांखागोन बेखौ आंहा फोथायनाय दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा অহা 13 মাৰ্চত প্ৰাইম মিনিষ্টাৰ নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়া আহি আছে আমাৰ কাৰণে খুব ভাগ্যৱান বুলি আমি ক'ব পাৰোঁ ভাৰতৰ প্ৰাইম মিনিষ্টাৰ আহা মানে সেইটো ভাল মানে ভাগ্য ভাল বুলি আমি ক'ব পাৰোঁ বিটিসি বাকী ৰাইজৰ কাৰণে আৰু প্ৰাইম মিনিষ্টাৰ ডাঙৰীয়া নিশ্চয় ভাল এটা মেছেজ আমাক দি যাব বিটিসি বাকী ৰাইজৰ কাৰণে অসমবাসী ৰাইজৰ কাৰণে এইটো আমি 100% আমাৰ বিশ্বাস আছে।